Hello, लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जों दा दोङो रङियाव आलासि जानो फैदो आइनि न'आव ओमफ्राय नै दासो मोनफैदो आरोना जोंहा थांनो जालायबाय सारखोन्दाव थांनायनि सिगाङावनो खेबसे आलासि जानो होननानै फैबाय आरोना दिनै लास्ट आलासि जानो फैबाय गैला आरो दिनैनिफ्राय फैनो मोननाय नंला मटर गाबदों हा बेनिफ्राय जोङो ओंखाम जायालासिनो फैदो आरोना जाखानोसै ओंखाम माने नैयाव जाखागोन होननानैनो न'आव ओंखाम जायालासिनो फैखादो आरोना फायग्रा बेदर जागासिनो सुपारि Siapa? ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बोराया माने जों गाबोन थांगोन माने कार लांगोन आरोना कारखौनो लांगोन नैनिफ्राय कार दोन थांगोन आरो जोङो झारखन्डआव लासे ओमफ्राय दा माने गारिखौ एसे चेक खालामना लानो नागिरदों आरोना माने इन्जिनफोरखौ ब्रेकफोरखौ ओमफ्राय पेट्रल दाखाल माने जिथु जोङो नोंथांमोनखौ देखायदोंमोन ना आजिखालि बे थांनाय खेबसेनि ब्लगाव लामा गाज्रि देखायनाया बेयाव माने इथाया सिङाव माने इथा दंमोन आरोना इथाया हुथ्रुनानै माने पेट्रला एसे लिक जादों आरोना दा बेखौबो एसे देखायदो दख'ना बायना दोनफैदोनो बिसा मा दख'ना बायना दोनफैदोनो नायनो मा दख'ना बा दख'नाया मालायनि लोगोफोर बेसे दख'ना नांगौ नै बा गोमो गोथां निला गलाब साराब फान्थाव इथिंबो नै बाबारे माया गानसोगोन बेजों क्लाबलायदो दखन बा दख'नायानो दख'ना बेखौ नायनि र' मोजां नुदों बेखौबो मास्रासनि आरो नैबे मोजाङानो बरिया खिन्थु गाननो जेरै गानगोन एरैनो थागोन आरो थांनायाव माबाया इथाया सिंथिं इथाया हुथ्रुनानै थावा लिक जादों सिंथिं जायखिया फाहामनो होदो नायबाय आरो खिन्थु चेक खालामना लागा दाख्लैबो खनसे चेक खालामदोंमोन एक्क' थिगैनो दङ होननानै बुंदोंमोन उनाव आरो मिया ना दाख्लैमोनबा इथा हुथ्रुना होबाय इथा मोनसे दङमोनलै इथा गिदिर इथाया लामाया हाब्रु जाना दङ ओइथिं तुलसिबारिथिं दैमाथिं फैनायनिया बरियानो दे एकदम दख'नाखौ हजमला मोनदों र' नै जानि बोराया दाबो फैयाखैनो बै गारि देखायनानै एसे मोनागोननो ओमफ्राय जों ज'नोसै अनला खारै जाबाय लोगोफोर अनला खारै मैगं ओमफ्राय आरो बयलार मासे फिसिना दोनदोंमोन आरोना आंखौनो जानो होननानै माने
बयलारा माने खैमास जागोन खमसे खम 5 मास जाबाय आरोना बयलार फिसिना दोननाया ओमफ्राय हा स्टमक सोरबा गाहराव होनोसै सोरखौ दंखायो मोनदोंलै ओइ हा COLOUR हाय मोनसेया बा मस्थ' देरबाय दङ हाय माथो जानि अमा लोगोफोर मालायनि मागो जानायनो खेबसे हाया थिखांना लाना फैनो अमाया इनि देरबायनोखा बहुद देरबाय दं जों दा दङ रङिया एन्टि रडआव बेखिनिखौ बुङो एन्टि रड लोगोफोर नायलै जों दा रेल गेटआव दोङो जास्ट आं दा भिडिअ क्लिप लानो हादिया दासो गंसे एम्बुलेन्स फैदोंमोन आरो इमारजेन्सि बेसिसाव थ' एम्बुलेन्सखौ थांथों होननानै गेटखौ बाय थिखांना होदोंमोन आरो थिखांना होदोंबा एम्बुलेन्स पार जानाय लोगो लोगोनो आरो गेटखौ डाउन खालामफिनदोंमोन बाट ट्राकआबो हाबना होदो बासआबो हाबना होदो अट'आबो साइकेलाबो बाइकआबो मानसिफोरा माने एक सेकेन्डनि कारणे धर्ज'आनो गैलिया आरो सोरबा खासे लाइफनि कारणे जुजिबाय थादो इखौ हस्पिटालाव हेगार हरनांगो हस्पिटालाव थांनो थाखाय बिनो साइड होदो बेलेगासो आरो हाबसनसोना होदो इमान माने हिउमेनिटि गैलिया दिनैनि दिनाव लोगोफोर मा बुंनो आरो नैलै लोगोफोर आङो नैबे डायमन्ड रिंखौ आंनि इउटिउबनि पेमेन्टजों लादो आरोना नैबेखौ माने आङो इउटिउबनि पेमेन्टखौ ना बोरायनो होखायाखै आरोना माने रावनोबो होआखै फार्स्ट खेबसेनि पेमेन्टखौथ' माने सोरनोबा एसे जाहोनानै बा सोरनोबा एसे माबा होनानै खेदायदों खिन्थु आङो सेकेन्ड नेक्स्ट टाइमनिफ्राय आङो इउटिउबनि फैसाखौ रावनोबो होआखै आङो नैबे बिदि लाबाय आरोना आंनि फार्स्ट माने आंनि लाइफआव फार्स्ट डायमन्ड रिंखौ आं गावनि आरजिनाय फैसाजोंनो लादों आरोना नैलै बेनो डायमन्डनि माने मा बुङो लोगोफोर डायमन्डबाथ' बोरैबा जालायलायो नङा होमबा ट्रेना फैबाय मालगाड़ी क्या बोलता था उसको गुड्स ट्रेन